रायजोफोर नै हाम्फेया दुगैदों नायनोबा एखेबारे लोगोफोरा आं दा माने कलाबरेशननि भिडिअ बानायनो नागिरदों आरोना ओमफ्राय हाम्फेखौ बानायहोगासिनो आङो एकदम मोनसे भिडिअ बानायनांगौबाथाय 10 बार 15 बारसो बुंहोगोरखानांगौ आरोना होमबासो जायो नङाबाथाय जाखाया ओमफ्राय नोंथांमोना सोरबा कलाबरेशननि भिडिअ बानायनायाव आसुगुरानो मैलाथार माथार होनना बुंदों हाम्फेया माने बिराद मिनिदों आरोना दा डाइरेक्ट बेखौ दाखालि बावै आङो मैगं हाग्रासो बानायहोनाय बे भिडिअखौ ओरैनोबाथ' मालायफोरबायदि साफा मेकआप खालामलायनानै जोंना भिडिअ बानायनाय जाखाया जोंना अर्गेनिकसो नालाय जोंना माने मेडिसिन होनाय मैगं नङा आरोना डाइरेक्ट माने गोबोरखि हासार होनानै बानायनाय मैगं गामियावनो बिदि आरोना सिस्टेमा ओंखायनो डाइरेक्ट मैगं हाग्रा आङो स्पन्सार भिडिअखौ बानायहोदों आरो ओमफ्राय दिनैबो नै बानायनो नागिरदों बिनिनो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबानो जाबाय माबायदि बानायो लोगोफोर भिडिअनि गेजेराव हाबसननायनि थाखाय सिगांग्रो निमाहा बिग्रोनाय जाबाय जों माखासे हिन्जावफोरा गाव गावनि मोखांखौ स्लिम खालामना लानो थाखाय बा मोखांखौ साफा खालामना लानो थाखाय पार्लाराव थाङो दा पार्लाराव थांनो थाखायथ' जोंनो फैसा नांगौ जायो दा जोंनि आखायावथ' माब्लाबा समाव फैसा थाया आरो माब्लाबा जों समबो मोना बिनिखायनो आङो नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नैबे निउडनि 30 मिनिट दि मेकअभार फेसियेल किट डायमन्ड ग्ल' बेखौ नोंथांमोना न'आव थानानैनो इउज खालामनो हागोन बे क्रिमा नोंथांमोननि मोखांखौ बा नोंथांमोननि स्किनखौ माने बिराद मोजां स्मुथ क्लिन खालामगोन बेखौ नोंथांमोना न'आव थानानैनो इउज खालामनो हागोन बेवहाय 6 स्टेप होखानाय दङ बे 6 स्टेपखौ नोंथांमोना फल' खालामनांगोन बेखौ बोरैहाय फुननांगौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै नायब्लानो जाबाय नोंथांमोना बिदि बक्सनि सिङाव 6टा पेकेट नुनो मोनगोन नै आं दायो फार्स्ट स्टेपखौ फुनग्रोनोसै फार्स्ट स्टेपआ गाइखेरजों बानायनाय बेखौ मोजाङै मोखाङाव फुनदो फुनखांनानै 5 मिनिटसो थानांगोन थानानै गुरै टावेल एबा सिजों मोजाङै फुगारब्लानो जाबाय नै नायदो दायो आङो सेकेन्ड स्टेपखौ फुननोसै बियो फेस स्क्राब बेखौबो नोंथांमोना मोखाङाव मोजाङै फुनदो फुनखांनानै 5 मिनिटसो थादो थाखांनानै गुरै टावेलजों फुगारब्लानो जाबाय नै नायदो आंनि मोखांखौ दायो आङो थार्ड स्टेपखौबो फुननोसै थार्ड स्टेपआनो जाहैबाय मासाज क्रिम बेखौबो नोंथांमोना मोजाङै मोखाङाव फुननानै लादो फुनखांनानै बेखौ 10 मिनिटसो थादो थानानै गुरै सिजों हुगारब्लानो जाबाय नै नायदो आंनि मोखांखौ दायो आङो फोर्थ स्टेपखौबो फुननोसै फोर्थ स्टेपआनो जाहैबाय फेस मास्क बेखौबो नोंथांमोना मोजाङै मोखाङाव फुननानै लादो फुनखांनानै बेखौबो 10 मिनिटसो थादो थानानै गुरै सिजों हुगारब्लानो जाबाय नै नायदो आंनि मोखांखौ बिदिनो स्मुथ जायो आरोना नैबे 5 स्टेपआनो जाहैबाय फेस सिराम बेयो माने खावलायखौ जोंहोयो शाइनिं खालामो आरोना बेखौबो खावलायाव मोजाङै फुननानै लाब्लानो जाबाय बेनि उनाव लास्ट स्टेप दंबावो दायो लास्ट स्टेपआनो जाहैबाय सानस्क्रिन बेखौबो नोंथांमोना मोजाङै फुनब्लानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना खावलाया मोजाङै क्लिन जागोन आरोना नै आंनि मोखांखौबो नायदो साफा स्लिम मोखाङा माने गुरै जायो आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो बेखौ अर्डार खालामनो गोसोब्ला आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होखानाय दङ बेवहाय थांनानै अर्डार खालामब्लानो जाबाय बिनि प्राइसआबो बारा नङा 355ल' अर्डार खालामनायनि उनाव साननै सानथामावनो फैयो नोंथांमोनाबो इउज खालामब्लानो जाबाय हाम्फेया माने एसे बानायनो बानाय बुंदों दिनै ओमफ्राय दा उफाय गैया माथो बेजोंनो संख्रि बानलु जानाय गरफा गरनै गुरलाब फैयो बानायनांगोन जिखुनु जाया ओमफ्राय नैथिं दङ मोननै मोनथाम दङ बुस्थुआ ओमफ्राय नै मोननै मोनथाम दङ आरोना ओमफ्राय दा बेखौ बानायजोबथ'वाखै दायो हाम्फेया बानायसिगोन दे बानायदो रेडि दा माखासे मानसिफ्रा माने भिडिअ बानायनो होनबाथाय एकदम मोजाङै मेकआप दाफबलायनानै एकदम आसुगुर सैहनानै जि मोजां देलायनानैसो सोरबा ब्लगिं भिडिअ बानायो नालाय ब्लगिंआनो होन जिखुनु जाया भिडिअफोरखौनो आरोना सोर फाग्लाया बेवहाय माने दुब्लियाव मेकआप खालामनानै माइ गायहैफेरखो नङा होमबा दा बिदि आरोना खोथाया दा सोरबाथ' माने खुनु दिन माइखौनो गायफेरा खुनु दिन आलिखौनो खोफेरा मेकआप खालामनानै गायहैबालाय बे जावजाखागोन ना बेफोरबायदि आरोना ओंखायनो दा जोंनाबो बिदि जादों आरोना बुस्थुआ माने जोंनाथ' जेनेबा मैगं हाग्रा हाम्फेयाथ' मैगंसो हादोंमोन नालाय अब्लाबो आङो आसुगुर मैला ना थैला नायस्लाबबाय थायासै जिखुनु जाया गुरलाब मोननांगौ नालाय मोननांगौ बानायहोबाय आरो आंना बिदि आरोना लोगोफोर बेफोरथ' माने बहाबा थांनोबालाय एसे देलायखानांगौ देलायनाया खिन्थु माने सानफ्रामबो देलायबाय थानानै भिडिअ बानायगोन बे नङा आरोना मेकआप लस जायोना मेकआप बायबाय थानो थाखाय फैसा गैया जोंहा बिदि आरोना लोगोफोर मानो फात्ता लाखायाखै आसुगुरखौ माला खालामखांगोन जादों भिडिअखौ आसुगुरबो हाबावाखै मानसिया माने सानफ्रामबो ओंखाम ओंख्रि संनो आथुर जाथारदों भिडिअआबो थाब खालामथारनांगौ ओमफ्राय होबाय आसुगुरखौ नायमाराखै आं फात्ता गैया
आसुगुरानो माने लेथ्रामोन आरो बेना ओमफ्राय मालाबा बहाबा थांसैबा बाब 3 घन्टासो देलायखागोन बियो नोगोर जोंखावो आं माब्लाबाथ' हिनजावफोरखौ मानोबासो लाफ्लांबाय साला सानो आङो मालाय बायदि मेकआप लाबा मालाय हिनजावफोर बायदि मेकआप दे आं बानायबाय थाला जल्दि बानायदो होमबा थांसै गोख्रै दे दा मानि आङो जानायनि बारा भिडिअ बानायनाय जायाखैमोन ओमफ्राय जोंना हामफाया मा ओंख्रि संनोथाय नायनि र' वाव आलुसो रुदों माथो गोसोम खामथारबायनो संखोलै बेलाय दिनैलाय बेलाय मा बयलार दाउ बिखा बेलाय मा दं गाइखेर ओमफ्राय हामफाया मबाइल थुनायाव बेस्थ' आरोना फुरा मबाइल थुनायाव बिजि बियो सोरजों रायलायदों बियो रं नाम्बारसो सोरजोंबासो मेसेज गेलेखुमादों नामासि मानसियालाय बा ओंख्रिफ्रा गोथाव जागोन ना जायासै दिनैलाय एलाय इयाव मा संदों देखायलाय कफि बेयाव मा ओंख्रि आयु थावथारा बिदिखि जायोलै बिबैया ओमफ्राय नै रानिखौ लागासिनो बिमायाथ' लाखानोसै ओरैसो मानो दहाय खैबार बानायनाय लोगोफोर इयो मोनसे भिडिअखौ 5 घन्टा आरो गाबोन बिदि खालामबावदे नोङो आंहासो मबाइला चार्ज जोबलायलायो एकदम भिडिअखौनो खालामफेरथारा सिंनो दासो ट्रेनिं होनायालाय गोसोआवनो थाया बुंनोनो गोसोआव फारि फैया नै लोगोफोर जोंना बयलारजों आलु दिनै ओमफ्राय बेहाय कफि आलु गैया दुखिया मानसि बहाथो बोरमा बेदर अमा बेदर जाबाय थानो फैसा मोननो गैया हामफायाबो बायनो हाया खामानि गैया मा हाया आं जाहोगासिनो माथो जादों नोङो हाजिरा मावहैदो 300 थाखा बयलार सेरसेनि दाम मोनगोन जानोसै दे हरदो ओंखामफ्रा हाफोरावनो जालाबायनोसै हायावथ' बहा जानो थोरसिनि सायावसो जायो जानायाथ' र' साखिनायनां लोगोफोर दा सोरबा मा हरना गुरना ससमा गानदों जालायगोन माने आङो मबाइल थुदों नालाय भिडिअ एडिटिं खालामदों ओंखायनो ससमा गानदों आरोना लोगोफोर माने एसे सेफटिनि थाखाय सोरा खांखाबाय इयो सिगाङावनो नंखायसो दासो जायो मोजां खोनादों बयलारना मेजेमखासो हामफेसो मोदोमदों माथो दिनै ना गोरान बाथोन नांगौबा आं जाया आं इसे सोलानाय इसे र' दे जार' आंनि फार्स्ट मन्त्र गायनानै माबा ओंखाम जानायखौ दाला जय शिब शंकर होननायसो नामा नोंहाबो लामारना होनदों लामारनाङा ना दे लागाव सानैनि जाखा जाबालाय होबाय हामफाया खिफुलायथारबायलै जानाया बेंलायदों खिफिलायनाय जायो आयु हाबजोब्बाय बे ओंखामाव नों बायदि गेसाव खिफिया मोजां खोनादों गलदं